खुलुमबाय बे समाव बडलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। 30 बिलियन आमेरिकान डलार नरेन्द्र मदिया मालदीवनो हेफाजाब होनो खोथा होदों। धुबुरी जिल्ला बिजिरसालिया सा 13 दायनिगिरिखौ जिउनां जोबथेसालिनि साजा फोसावदों। जम्मु काश्मीराव अमर अब्दुल्ला आरो हारियानायाव भूपेंदर हुड्डाया गिबि मन्थ्रिनि मासियाव जिरायनो हागौ। मेघालयाव 13,000 SSA फोरोंगिरिया दान बान्था मोनाखै। गाहाय मन्थ्रिनो लाइजाम हरदों। बिश्वनाथ आरो काछार जिल्लायाव गासै 8 कौटि रां बेसेननि ड्राग्स हमनो हादों पुलिसा। आसाम पुलिसा बराक सेरफांनि सिलचराव रैखाथि आरो आब्रुथियै दुर्गा फुजानि थाखाय एन्टी रमिय' स्क्वाड थिसनदों। हारियानायाव बिसायख'थिनि फिथाइखौ वेबसाइटआव लेहेमै फोसावनायखौ कंग्रेसआ बिसायख'थि आय'गनाव सोंलु सोंदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया नसुं हादर मालदीवनो गासै 30 बिलियन आमेरिकान डलार हेफाजाब होनो खोथा होदों। बेनि थाखाय मालदीवनि हादरगिरि मोहम्मद माइजुआ नरेन्द्र मदिखौ साबायखर बावदों। सानबानि हाबाफारिजों मालदीवनि हादरगिरि मोहम्मद माइजुआ भारतआव दावबायफैनायनि 3थि सानाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया मोहम्मद माइजु मोन्नैबो हादरनि गोग्गो सोमोन्दोनि बिथिङाव सावरायनानै गासै 30 बिलियन आमेरिकान डलार होनो फोसावनायाव मोहम्मद माइजुआ जोबोद गोजोननाय फोरमायो। आथिखालाव मालदीवनि रांखान्थि हालोदा जोबोद गाज्रि जानानै दङ। बेनिखायनो भारतजों मोजां सोमोन्दो लाखिनानै मालदीवनि रांखान्थि हालोदखौ फोसाबनो थाखाय हादरगिरि मोहम्मद माइजुआ सानबानि हाबाफारिजों भारतआव दावबायफैदोंमोन। मख'नो गोनांदि मालदीवनि हादरगिरि बिबान रुजुनजेननाय समाव हादरगिरि मोहम्मद माइजुआ भारतनि हेंथायै गोबां बिबुंथि होबोदोंमोन। नाथाय आथिखालाव रांखान्थियारि हालोदा नोरजिया जालांनायखौ मोनदांनानै मोन्नैबो हादरनि गेजेराव मोजां आरो गोग्गो सोमोन्दो लाखिनो आरो हेफाजाब बिनो भारतआव फैदों मोहम्मद माइजुआ। 1996 मायथाइनि 23 दिसेम्बर खालि मानसि बुथारनाय केसखौ बुरखांफिननानै 28 बोसोर उनाव धुबुरी जिल्ला बिजिरसालिया गासै सा 13 दायनिगिरि सुबुंखौ जोबथेसालिनि जिउनां साजा फोसावदों। 1996 मायथाइयाव सैयद आली, मइनाल हक आरो आसरुद्दीन मुंनि 3 सुबुंखौ खास्रि बिस्रि बुथारनायनि दायाव धुबुरी जिल्ला बिजिरसालिनि बिलासीपारा एडिशनेल जाजआ मंगलबार खालि बे बिजिरनायखौ होदों। साजा मोननाय दायनिगिरिफोरानो जादों फारियै अब्बास आली, आली हुसैन, अब्बू बकर सिद्दीक, जुनुस आली, इंसाफ आली, नौशाद आली, शाहिद आली, गुलाब नबी, हजरत आली, आलम शेख, मसलेम उद्दीन, खाइबार आली आरो सादेक आली होननानै सिनायथि होदों। मख'नो गोनांदि 1996 मायथाइनि 23 दिसेम्बराव शुकुर आली मुंनि सासे सुबुङा गावनि नखरनिखौ बुथारनायनि हेंथायै बिलासीपारा थानायाव बिसोरनि हेंथायै एफआइआर होदोंमोन। पुलिसआ केसखौ रेजिस्टार खालामनानै इन्डियान पेनेल क'डनि सेक्सन 149, 302 आरो 326 नि जोहै नायबिजिरनो होदोंमोन। मोननै रायजो फारियै जम्मु काश्मीरनि इउनियन टेरिटरि आरो हारियानानि बिधान सभा बिसायख'थिनि फिथाइखौ मंगलबार खालि फोसावबाय। जम्मु काश्मीराव नेशनेल कनफारेन्स आरो कंग्रेसनि एलायन्सआ सरकार दानो हानाय जानायलाय नेशनेल कनफारेन्स दोलोनि दैदेनगिरि अमर अब्दुल्लाखौनो गिबि मन्थ्रि मासियाव फज'गोन होननानै नेशनेल कनफारेन्सनि आफादगिरि फारुक अब्दुल्लाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों। ओजोंहाय हारियानानि आगोलनि गिबि मन्थ्रि आरो बिजेपि दोलोनि मैखोम दैदेनगिरि भूपेंदर हुड्डायानो गिबि मन्थ्रि बिबानखौ रुजुनफिनगोन होननानै गावनो भूपेंदर हुड्डाया बुंनानै लादों। मानो होनोब्ला गाव दाबो मेङाखै आरो आजिराबो लायाखै। बेनिखायनो बे नैथि खेबावबो गावनो गिबि मन्थ्रि जागोन होननानै दाबि खालामदों। मख'नो गोनांदि हारियानानि गासै मोन 90 मासियाव
BJP दोलोआ गासै 49 मासिखौ आवग्रिनो हादों आरो गुबुन फारसेथिं कंग्रेस दोलोआ मोन 36 मासिल' मोननो हादों। आसामनि नसुं रायजो मेघालयाव 13,000 SSA फोरोंगिरिफ्रा दान बान्था मोनैनि जाहोनाव जोबोद हालाय-हाफाय जानांदों। 2016-2017 मायथाइनिफ्राय खामानि मावबोनाय गासै 13,000 SSA एबा सर्व शिक्षा अभियानाव LP आरो ME फोरोंगिरिफ्रा थिसनजादोंमोन। नाथाय दासिमबो दान बान्था मोनैलाय गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो थोंजोङै लाइजाम हरनानै जेंनाखौ सुस्रांनो खावलायदों SSA फोरोंगिरि गौथुमा। फेहोग्रा मुवा फालांगिनि हेंथायै आसाम पुलिसआ सिला नोजोरजों संदाननायनि जाहोनाव मंगलबारखालि बिश्वनाथ जिल्लायाव 13 नं नेशनेल हाइवेनिफ्राय 1.57 कोटि रां बेसेननि 314 किल'ग्राम गान्जा हमनो हादों। गुबुन फारसेथिं बराक सेरफांनि काछार जिल्लायाव पुलिसआ 572 ग्राम हेर'इन ड्राग्स आरो 10,000 जावा टेब्लेट हमनो हादों। लोगोसेनो बेजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौबो पुलिसआ खादों। हमनानै मोननाय ड्राग्सनि बेसेनखौ काछार पुलिसआ 7 कोटि रां जागोन होननानै मिथिनो होदों। बे दाबनै जायगायाव पुलिसनि जाफुंसार सिग्रोमनायखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाख्नायदों ससियेल मिडियानि गेजेरजों। काछार जिल्ला पुलिसआ दुर्गा फुजा फालिथायखौ आब्रुथियै दावराव-दावसि गैयै थासारि खालामनो थियारि जाबाय। मख'नो गोनांदि सिलचराव पुलिस सामलायगिरि नमल महात्तानि सिङाव एन्टि रमिय' स्क्वाड मुंनि मोनसे जर'खा पुलिस हान्जाखौ गायसननाय जादों। बे जर'खा गोहोनि थांखियानो जादों फुजिनाय समाव गथ'फोर, आइजोफोर आरो लाइमोन सिख्लाफोरखौ रैखाथि होनाय। मख'नो गोनांदि दुर्गा फुजानि समाव गासै सिलचर नोगोरमाया होंगो-दोंगो जानायलाय गथ'साफोरजों लोगोसे आइजोफोरा बायदि रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। गुबैयै बाइक सालायग्रा हौवाफोरनि हानजाफोरा आइजोफोर आरो लाइमोन सिख्लाफोरनि फारसे साबजाथावै आखु दिन्थिनाय खौरांफोरखौ मोननो हायो। बेनिखायनो एन्टि रमिय' स्क्वाड मुंनि मोनसे जर'खा हान्जाखौ थियारि खालामनाय बाथ्राखौ SP महात्ताया खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो होदों। मंगलबारखालि हारियाना एसेम्ब्लिनि बिसायख'थियारि फिथाइखौ बिसायख'थि आय'गआ जोबोद लेहेमै वेबसाइटआव फोसावनायनि सायाव कंग्रेसनि मैखोम दैदेनगिरि जयराम रमेशआ सोंलु खालामदों। मानो होनोब्ला थांनाय लकसभा बिसायख'थियावबो हारियानायाव बेबायदिनो लेहेमै वेबसाइटआव फोसावदोंमोन। बेनिखायनो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि सायावबो सन्देह दं होननानै बुंदों कंग्रेसनि दैदेनगिरि जयराम रमेशआ। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।